जोंथिनि सिनि जे आश्रामबारि तुई जे आश्रामबारि बन बाजार जे गमसिं तुई जों खबर मानि दङ जे दिल्ली न जे बांलादेशराव फाइ दङ ओमफ्राय जोंथिनि एसपि मालायखा ओमफ्राय ते एडिशनेल एसपि मालायखा दाबो एसडिपि मालायखा मालाय जों मनो डिमान्ड बा लेटार रिखाबो 80% complete. सिनि ओ जे गमसिं तुई आश्रामबारि तुई बन बाजार तुई जे फेंसि तंमनि जे तारक तंमनि बिदाबिल ओ तारक तंमनि ओ तारक बो मुटामुटी फेंसि जे तंमनि आब्रक तुरु हानियाङै दंखा ओमफ्राय आब्रकनो गाहाम खायनां थुन ते जे मेन बर्डार एरिया वो सीसीटीवी दिनां थुन ते प्लास ब्रकनो ड्रोन रक बाय चेक खायनानै आबो हायके जों दिनै कक सालायखा बरक साव जों जे सामानि बरक खायनाय नै ओमफ्राय जों खाना जों सिनि जे खासिया मंगल सिनि बीएसएफ नि जे डीजी बाय बबे जों मालाय जों तेबो कामखौ कक सानाय कारण तामोंगे बर्डार नि दायित्व बा रेसपन्सिबिलिटी इंगे तो बीएसएफ रं थानी बीएसएफ रक तंगै बाहायके जे गमसिं तुई बन बाजार तुई बिदाबिल तुई आश्रामबारि तुई जे बांलादेशराव फाइ दं आबोनो जों खाना बरबे कक सालायनाय विदेशिनि आश्रामबारि वो जे एसपीयू केम तंमनि ओ एसपीयू केम नो बतेबो स्ट्रेंग मा खायनाय आजागा बरक मे पुलिस मा बारिनाय कारण के आरो दुइ तीन जना जे एसपीयू तंमनि ओ जे ब्रोकार रक जे बांलादेशनि बरक तुई फायनाय रक बरक आबोनो सागनांगिया मकल लांगिया ओमफ्राय जों आजागनि एसपीयू केमनि ओ केमबो तंनाय बरबे कक साका बरबो साव जोंरो बरक ख्रै बरक कम अफिसार बख्रै जों साइमान तंफानो कुन खालायमिया आबो हाय कक सिनजा गाङो कक न तिनि जों एसपी नो साइ खनारिका गे एसपी साव आबो जों नायनाय हिनै काम कैनो गेनादि मो जे बांलादेशिरक फाइतमनि आबो सुदु बांलादेशनि वानसारक सिन फाइजों आबो हाया जेसे फानंथुन सिनि देमो फामांथुन चाकमा फांथुन त्रिपुरा फांथुन मक फांथुन जे फान फाइदं नाय बांलादेशनि फाइनाय माने बांलादेशनि फाइनाय न बरनो जों माका सुनाय तामबागे माका सुनाय कारण के जों जे त्रिपुरा राज्यनि जे बर रकसे एकदम इ जागानि एकदम रियल सिटिजेन त्रिपुरानि जे जोंसे सिनि चाकरिनि क्षेत्रे जों समस्या आङै दङ चाकरि ठीक मतो मायाङै दङ जाथाय ठीक मतो मायाङै दङ जागा गाहाम दंथाय मायाङै दङ दैमा नङाङै दङ आमो हागे जुदि तेबो बांलादेशनि फायै बुरुं हागाय सिनि त्रिपुरानि तेबो समस्या आंनाय आबन बागैनो जों मो जतनो पाखो माका सुनाय दिनै आं आश्रामबारि नेंगै आं तिनि खरांथि साका आश्रामबारि बादेबो खय बादेबो गोबां जागा तुई बांलादेशराव हाबै दङ नरक जानजानि एरिया वो खरांथि सावै आ जागानि डीएम एसपी बीएसएफ नि बॉर्डर सिक्योरिटी फोर्स नि अफिसाराव मालायै बॉर्डर न तेबो स्ट्रंग खायै जे उनकरनो आ जागा काहामकाय सीसी कैमरा दिवै ड्रोन दिवै एरपरे नागा आसुक दिवै आबो हायके जों आब्रनो माका सुनाय कारण तामबा हायके एस ए त्रिपुरानि सिटिजेन नंगै जों सिनि त्रिपुरानो नारनानै मानसि दिवै रक्षा खायै बांलादेश रनि यागनि सिनि जतनि रेसपन्सिबिलिटी दं आउन बगे नां आबना अपील खायो नरक तो जानजानि जे एरियान बरक यांगो रमदि मिनि टाइम नानि जुलाइबारि फासिं रगो एं रगो यांगो साब्रुम रगो बरक बॉर्डर शेयर खायो बने एंतिबो हाबै दं बरक आमो हागे न मो हागे स्ट्रंग मेसेज ना स्टेप ना वै जों किन्तु लय ना दन यागो नायनिया बांलादेशनि फायनाय बांलादेशनो जों बुतो खायखौ नङिया जों बंनो रमै मारिनाय रमै दिसे बंनो किफलि मार होनाय आबो हाय मा खायनाय गां आबनो आपिल खायनाय बांलादेशनि फायनाय बरकनो जों जेसखौ माका सुनाय जुदि कासुया हांकाय सिनि तमथाय केबो केसे बुंथानाय चिन जागा पाइ थानाय चाकरि नौकरी क्षेत्रे सुजुग सुबिदा कमी थानाय त्रिपुरा राज्य एक राष्ट्र हांकाय बो जागा थांसौगिनो जों वानसुगोबन मांगला आउन बगैनो जे मानसा जत पारे मो जे बांलादेशनि फायनाय बांलादेशिरनो जों माका सुलायनाय हामबाय यांगो सिनि रामचंद्रगा जे एरिया बगाबिल आं तिबो फाइ दङ आं रंनि फेंसि रगो अनेक उइक थामाकिया अनेक हान्दिया थामाकिया गा आइनि फेंसि रंनोबो बेलसरा आउन फेंसि रंनो काम खायनाय नंथुन गा जागाबो ते बॉर्डर फोर्स ते बारिनो नांनाय गा आबो हायकिनो जे आइनि बरकनो आं आपिल खायनाय যদি इंटरनेल सोर्स ति नरक आम दहाय जे ब्रोकार जे बांलादेशी तु फाइ रंनो नं थानि যদি नलेज दं हागाय बरकनो बनि डाटा कालेक्ट खायै एसपी नो ते डीएम नो बरनो सबमिट खालामनांथुन ताम बागे हाय जे ब्रोकार रक रांखि सामिसानि बागै आ जे ब्रोकार रक सिनि सामे मते इंटरनेल सोर्स तुई आ जागा सुदु जे चिन तिप्रासाबो नन तिप्रासाबो जतन इनभल्व दं हायसि रां 10,000 15,000 नि बागै बांलादेशनि बरक नाहारै इंडिया दाय दं आम हायरनो जों स्टप मा खालायनाय যদি नं एरियान बिसुं आम हाय যদি ब्रोकार नंनि नलेज दं हागाय अ नलेज अ ब्रोकार रनि बनि डाटा कालेक्ट खायै सिनि खय एसपी
game bong thani sabin khaidul nang tun borok loy no da tui aini bisinti tamo samung khlaiman borok